Sar tini to 2025 paithak ni sal hini manka tini tik horni barta tamani jarabo 2025 thangsnai aprno barta tamani jarabo tini horo ketal bisi paisnai oh ketal bisi phaimana teibai hasta tipasa lokorono tam ko ketan mutonai ni যতন হামবাই যারা নাই টংনাই অসেল নাই টংনাই রক অমতো ইংরেজি বিসি কতাল তা খানা হাকাখैनो নাই লাহা ओंखे अ बिसि कताल যত न खा काया फाबो যতनि हामारि तबै फाइनातै ओंखे थांनाय बिसियाव जे हाया थांफैमोन पाइलांसि थंहि जों रहै लाइसेनो बनि लगे लगे ताबुसकांखे काहानि बांग जत सकफैनातै अमन आं matai kotor bawa geran thania khulun sabu jotoni bangi o hayung jotoni bangi hambai tini kita moro kutum lekharo tini oro hakakai to sini BJP ni Bharatiya Janata Party ni bagmo mondol ni jara sini এখন তো কার্যকর্তা রং পার্টি ni lama rok phunuk laimung প্রশিক্ষণ বর্গ হজাগো फोरोंमung রজাগো ओंखे boni log loge অটল বিহারী বাজপেয়ী জি স্বর্গীয় প্রাক্তন প্রধানমন্ত্রী বনি 100 বছর পূর্তি ইংমানি যে আসাইমানি বনতই বেহাইনে অরনে স্মরণ সভা আইকে খাইজাখা অনি বাঙিন অর তিনি কুথন জাগো হামবাই স্যার তেকাসে কক সালাইসনাই যেহেতু মালাই খাবা তারপর थांनाय কয়েকদিন सिगाङाव गोबांमा रोमान स्क्रिप्ट ai amna bagai गोबांमा रोमान स्क्रिप्ट bagai lahar kasolaiमानि मारे लिखालाइमानि सभा खालाइमानि आबनो तैबै गोबांमा ताबक सान थांगांगे आपनि लुगैमान खाना फ्रम गोनां मन्त्रि विकास सारबाय आमनिनि जे मां सलाइमानि रोमान स्क्रिप्ट तैबैसि अबहायसि खरसा दिप्रसानि मांनो सलाइमानि दासिम थांगा रखरौनि वो मांनो सानामै सलाइमानि आरो रोमान स्क्रिप्ट तैबै मनों नोंथां सानाय सार दं रोमान स्क्रिप्ट अमहकांखे विदेशी इंग्रेजीनि बिया रोमान देशनि स्क्रिप्ट अमबाय कक बरक सुइहिंमानि अमहकांखे विदेशी चक्रांत ताबक फानो सिनि अर त्रिपुरा हाव हकांखे मामलायसाय बुसिनाय हकांखे ताकजराति बांग्ला बायनो गोबां खुमुइ दंगो ओंखे भारतनि संबिधानाव सुइजाक दंगो जे विदेशी स्क्रिप्ट बायख्लाय अक्षर बायख्लायनाय भारतनि कुनो जाति जनजाति जेफानिनो बरनि भाषा अष्टम तपसिल इनक्लुड खालायजायगा रजा गैया बत परिष्कार कक ओंखे जों अष्टम तपसिल दावानि हनिने हनो যতক্ষণ পর্যন্ত স্ক্রিপ্টনি ঠিক মেয়াসাক যখন আফ্রজরাতৈ जों देवनागरी अक्षरन इंलांथों हनि दाबि खालायजाक ओंखे एमनकि तामिल अक्षरनफोर नादि देशनि अक्षर नाखाके कुनो आपत्ति गैयै हाय हनिनाय अष्टम तपसिल जेटा दानायनि जारा दायित्व दंनाय रक बर' हायके हनो आर हानि बांनो विदेशी जेहेतु मायानो आर ब कक बरक बहायनो अ कक बरक हि सुइलायमानि ताबक अरनियो सि बानान सायाखै आं नुजागै दंगो ताइ माले आगे किन्तु के BAR हेके कक बरक सुइमासि केसार माजारा बन सोलायलायबै के BU आरो के हाके थां पाइला हाय खोनाबो कांखे अ सरल पद जमातिया सुइनि थांथिनिव आरनिय SARAL PADA पद हि सुइमानि और जागाव SOROL के बके सरल पद सिं थांसनै ब्ले काहायनो कक बरक बानान रक के BAR नोंनाय कक बरक हिसाबै अम हायरना बुसियाखै जेमतिं बै बाय विदेशी चक्रांत शिकारंगैनाय जुक्तिनो बुसिया खालायनाय जमा तांला हाखै तो तै तां खालायनाय बाबो खालायनाय रबा हायफानो बुसिवैनाय सामं तांबायदि सावो आर विशेष खालायनाय रोमान स्क्रिप्ट हवैनाय बर' लैंडनि जरा आगे 30 बছरनि बारा आंनाय बर' बाहायनो रोमान स्क्रिप्ट मारनाय हवैनाय बर' बुसिला रोमान बाय कथायानो हवैनाय बर' जहन्नाकि देवनागरिक बाय मिलिवैनाय जखन बर' स्नावै नाखा आफ्र हकाके तमांखा बन कवै बुथार खिबलायले बरनि चेयारमैन न किन्तु ताबंके बसि बुरुफा आं थांसिउ अमहाय एके काजे दुर्भाग्यजनक जों जे अरनिय रोमान स्क्रिप्ट हमानि अम कथाया जों
কথা জাগনানো তুইলাইयानो भारतनि मते चलायनाय संविधाननि मते चलायनाय आरो संविधान मतेसि आं एज ए ककबरक डेभेलपमेन्ट कमिटिनि भाइस चेयारमेन हिसाबै ककनो सावो जारा आंहानि बांनो ताक सेमिनार कायसे खालायनो आफ्रो फाइनिरम फाइनाय जुक्ति साफायबाय जादि आरने जुक्ति गंलायने आं बनो आइगेन ताबुनिसिनिफ्राय 15 बोसोर सिगां 15 प्राय 20 बोसोर सिगांनो जमातिया हदान तरफ থেকে खेजुर बागानाव बनि सेमिनार खालायले हा आफ्रोनिया हदानि तरफ থেকে माजाखा जे मामलायसाय आफ्रो जरा तैतो बांला बायनो इंगो ताबो बांला बायनो बेसि बुसि जाक तंगो हाबनो जों बांला नानाय होया किन्तु जतक्षण बन्द चले আছে जों देबनागरी अखर नाय चार चिनि नामा परेंगाके चिनो जों नानाय तबे रोमान नले भारत बुरया जारा बुसिया करं बुसिनाय बरक बाहायनो अमनो सया आंनि जेबो सया आर जारा लेखा करं हि गसै तंसानो रोमान होनाय गाके बनो आं तैतां सानायबा बरनो बरक बुसिना सलांथों बबुजराते ज्ञान गोनां गरै बब सिसिलांथों ता हामबाय सर मांथं माने को प्रोग्राम स्ट्रिप साना निके मांथं सनो नांगा बतामो बतिरो अमतिरक तो बेलायखे बुइबाय उसकानि रजाकमानि बुचियाखे खलायने हाइतां दि जुक्ति बायसि कगया देबा और बिनि मांगप्लि सगानांगो बिनो सिलेबे कगानांगो बदे नांगबा हे कगा थांगै तो हांग्रां माना कगबुथा लायने बसिताबो बुरु फांसिर बनि कक साजागन फिले हानाब्ला जे देवनागरी स्किर बायखे बरक नावैना हिन्दी बायखे नावै खलायमानि गे काजे अमो हाइते ता करबायलांथों एइथैनो ककता आनि हाम इन विदेशी भाषा बाय इसंगिया के बन तानि आर ओंगैबो साया इंग्रेजी बा इंग्रेजी निजे सि ठिकाना करिग्रा खताकसान 26 अक्षर बाय बनि कक्स ब साग्राया काके काजै जोंथ सिबले इंग्रेजी नि बुजरात के बी ए आर ए के अबबन काक बाराक हाइ हमाननो कान बस साग्राया काके किन्तु हिंदी बाय सुइनाय दि सिकादे कक बरक सिगा हिंदी बाखे ब सारै जाय थांपायनाय सिकादे ओंके किन्तु इंग्रेजी बायखे साया हानि नो रोमानिसको साया न बन हसिनाय एकटा पक्ष तंगु बरनि बय तय नानातियारक रोमान रक मै सुइजा हइना बरखे चिं सुइमा तांनायबो हइतम सिगादे अब एआई बाय बे खलायनो बन ट्रान्सलेट खलायनाय ना दिते तांखो पाइखाबले हानि साया न पाइबले एकटा जातिनि कगनो अइनबो तलां थाङै नष्ट खलायनो मत सायाबले अब इंगियाबले भारतनि संविधान इंगिया आरो कबो कथाया रोमान स्केल कबो कथाया आर ताबक जों सीबीएसई निउ एकाडेमिक जे कोर्स खलायमानि परे और फाइनाय ताबो आं अखलिफोरा 12 तारिखनि सिनि 20 तारिख जरा उत्तर प्रदेश थांनुमानि पूरा पूरी ऑफिशियल पाइरय हिंदी बायनो चलाय तंगो राजस्थान आं थांनु फैले आरो तो 17 भाषा बायसि मध्य प्रदेश 16 भाषा बाय डाक्टर इंजिनियर परेने खलाय दं हा ते कांग्रेस आगे ठीक मते इंगिया आंगैसि इंग्रेजी रकबा ताकसानो ऑफिशियल लैंग्वेज र दंख आगामी 8-10 बोसोरनि बिसिङाव काके पुरापुरि सेजोङै पाइनाय जों राष्ट्र भाषा बायनो खलायखाके सिनि हामारि इंनाय हयतोबा 20-25 बोसोर परे जों तंयाफा खानाय जों तो हामरक तंहि फाया आफरके उरामपद सामानि बन ठीक किमा हनायता हामबाय